Hello friends, आंनि YouTube channel Knowledge Media and Analysis आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो NDFB नि बाथ्रा बुंगोन। दिनै आं नोंथांमोननो ex-NDFB बिथांमोननि बाथ्रा बुंगोन। मा BTR सुक्तिनि क्ल'ज 9.2, 9.4 बेफोरो गिबियावनो सल्भ जाग्रोनांगोन ना नाङा? नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना साननानै नायदो। दिनै आं नोंथांमोनखौ माखासे सोंथि सोंदावगोन। दिनै आं नोंथांमोननो एनालाइसिसबो लाना फैयाखै, नलेजबो होनो फैयाखै। जास्ट आंनि गोसोआव मोनसे दुखु मोनखांनाय फैदो। बेनिखायनो आं बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसो फैदों। बेवहाय आंनि बादि नोंथांमोना थांनांगौ जेबो बाथ्रा गैया। आंनि बाथ्राखौ नोंथांमोना कारिगोना हमजोबनो गोनांथिबो गैया। जास्ट नोंथांमोनजों शेयार खालामदों आंनि गोसोनि साननायखौ। स' आंनि गोसोनि साननायखौ शेयार खालामनानै मोन्थायदों। बेवहाय जुदि माबाफोर जुदि एन्टि नेसनेल बा हारिनि हेंथा, हादरनि हेंथा बेबायदि जुदि थांदोबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय। मा BTR एकर्डनि 9.2 दफा, 9.4 दफा बेफोर दफाया गिबियाव सल्भ जाग्रोनाङा नामा? नोंथांमोना मा सानो? गाव गाव साननानै नाय। ex-NDFB बिथांमोननि रिहेबिलिटेशना गिबियाव सल्भ जाग्रोनांगोन ना नाङा? बेखौ नोंथांमोना मा सानो? ना BTC सुक्तिनि बादि हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव बिथांनि जि माखासे केडारफोर BLT नि माखासे केडारफोर एक्स BLT बिथांमोननि रिहेबिलिटेशनाव जाबादि फेलार जादों हाग्रामा महिलारिया, ना बेबायदिनो बे UPPL सरकाराबो फेलें जागोन नामा? बेवहायथ' माखासे NDFB नि केडारफोरबो दं आरो जोंनि एबसुनि प्रमद बर' बिथाङाबो थाहैबाय। लोगोसे माखासे एबसुनि मावथि सोद्रोमाफोराबोथ' दा सोरबा MLA जाबाय, सोरबा EM जाबाय, नङा होमबा? स' बेबायदि बिथिङाव मा बै बिथांमोन ex-NDFB फोरनि माखासे जेंनाया थाबनो गिबियावनो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै सल्भ जाग्रोगोन ना जाग्रोआ? माखासे क्रिमिनेल केस बेफोरो सल्भ जागोन ना जाया? माखासे जेलाव थानाय NDFB नि केडारफोरा जेलनिफ्राय ओंखारबोखाना बोआ? सुक्ति बादिथ' बिथांमोना दा लासै ओंखारनांसिगौमोन। नाथाय जों दिनैसिम निउसाव सासेबो मोनाखै जे सासे NDFB जेलनिफ्राय ओंखारबोदों, रनजन दैमारिया जेलनिफ्राय ओंखारबोदों। बेबायदिथ' जों जेबो खोनायाखै। स' नोंथांमोना मा सानो मिथिया। स' बेबायदि बाथ्राखौ दिनै आं नोंथांमोना शेयार खालामफैदों। स' आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जुदि जोबजासिम नायोबा माबा मोनसे नलेज मोनगोन होननानै आं सानो। नलेजआबो बेसेबाबा गिदिर नलेज नङा, जास्ट मोनसे फिसा नलेज मोनगोन। मानो होनोबा दिनै माखासे ex-NDFB नि ग्रुपफोरा जोंनि BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनो लाइजाम लिरनानै क्ल'ज 9.2 खौ गोसोखांहोनो गोनां जादों। स' बेबायदि मानो जादों? हाग्रामा महिलारिया दिनै माखासे सुबुंफोरखौथ' रिहेबिलिटेशन खालामबायबो, बिथांखौ जोङो खालामथाराखैबो बुंनाया। माखासेया साख्रिबो मोनबाय, माखासेया हानजायाव थानानै खायसे बिबानबो मोनबाय, माने आथिङावबो गसंनो हाबाय। नाथाय माखासे ओरैबायदि माखासे एक्स BLT जों नुयो, जों सिनायो, जों एखे लोगोयै रायजो जायो, मोनसे जायगायावनो थायो, मोनसे गामियावनो थायो। बिथांमोननि न'खरनिखौ नुयोबा जों दुखु नाङो। आरोबाव जायफोर BLT बिथांमोना जिउ गोमादोंमोन, BTC सुक्ति जानायनि सिगांनो जिउ गोमादोंमोन, बिथांमोननि न'खरनि अबस्थायाथ' जोबोर गाज्रि। हाग्रामा महिलारि बिथाङा बै न'खरफोरखौ नुवाखै। दा बाथ्राया जाहैबाय हाग्रामा महिलारिनि पावार गैया। स' जों बिथांखौ बुंबाय थाबा जाया, बिथांनि फेलार साक्सेसखौ जों बुंबाय थाबा जाया। नोंगो बिथांनि सबसे गिदिर फेलार जाबाय रिहेबिलिटेशनाव बिथाङा थांनाय 17 बोसोराव फेलें जादों। नाथाय बे बाथ्राया बै NDFB फोरनि बेलायाव जेन जाया। आंनि बादिब्ला बिथांमोना फार्स्ट प्रायरिटिखौ मोननांगो। जाय बिथांमोना 34 बोसोर गावनि जिउखौ दान होनानै हाथियार लानानै हाग्रा जंगल हाजो थाखोमानानै हारिनि थाखाय दावहा नांनो गोनां जादोंमोन सरकारजों, नङा होमबा? बिथांमोना माखासे गोरोन्थिबो मावदों, मावाखै नङा, माखासे क्राइमबो जादों। बम ब्लास्ट हाथियार लानाया कुनुदिनथ' कारेक्टबो जानाया क्राइमानो जाखागोन, नङा होमबा? नाथाय बियो मानि थाखाय जादों? मोनसे समाव आसाम मा जादोंमोन? गुप्त हत्या जादोंमोन। AJP सरकारनि समाव गुप्त हत्या सोलिदोंमोन। माखासे बर' सुबुंफोरखौ खैसार खालामनानै सिथारदोंमोन, गावजों गाव नांलायहोनानै सिथारदोंमोन। बेबायदि माखासे बाथ्रा जों खोनानो मोनो। जोंथ' बै समाव जोनोमसो जादों, जेबोआनो मिथिया, नङा होमबा? आरो लोगोसे मोनसे बाथ्रा मा, बर' हारिखौ मोनसे समाव गादबनोल' नाजायोमोन। आरो बै गादबनायनिफ्राय होबथानो थाखायनोथ' NDFB नि जोनोमा जादोंमोन ना, नङा होमबा? स' बेबायदि माखासे जाहोननि थाखाय NDFB आ जोनोम जादोंमोन। नाथाय समजों लोगोसे माखासे खैसाराव बिथांमोना आन्दायनोबो गोनां जादोंमोन, माखासे गावस्रानोबो गोनां जादोंमोन। नाथाय थाङै जोबनायाव गावनि न'आवनोथ' फैफिननांगौ। आरो दिनै बिथांमोना हाथियारखौ गारनानै मोनसे गोजोन थासारियाव फैबाय। नाथाय बिथांमोननि रिहेबिलिटेशना सुक्तियावनो दंखायो, 9.2 क्ल'जआवनो दंखायो, 9.4 क्ल'जआव दोङो। माखासे क्रिमिनेल केसफोरनिफ्राय बिथांमोनखौ रेहाय होनांगौ, बेथ' सुक्तियावनो दंखायो। नाथाय बेयो मोनसेबो जायाखै दिनैसिम। स' बे बाथ्राखौनो नोंथांमोना आङो शेयार खालामनो फैदों दिनै। स' नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना फार्स्ट प्रायरिटि माखौ होगोन? जे BTR सुक्ति जानायाव माखासे दफा दङ,
माखासे दफा दङ बे दफाफोरनि मादाव नोंथांमोना सोरखौ फार्स्ट प्रायोरिटि होगोन बेनो जाबाय आंनि कुइसन नाथाय आंनिफ्राय बुङोब्ला बुंगोन फार्स्ट प्रायोरिटिया जानांगौ एक्स एनडिएफबि बिथांमोना गावसोरनि आथिङाव गसंफिननो हानांगौ जाबायदि सुक्ति बुंदों बेबायदि बिथांमोना आथिङाव गसंनो हानांगौ आरो बिथांमोननि संस्थापनखौ फार्स्टआवनो सल्भ खालामग्रोनांगौ जाय सुबुंफोरा हाथियार हमो बिथांमोना एसेबां धैर्य थाया बिथांमोननि न'खरा बेसेबां दुखु सहायनांबोदों 34 बोसोराव माबायदि सहायबोनां सोरबा जिउ जोब्बाय सोरनिबा न'खरा आलाय सिलाय जालांबाय जाबायदि गिल्टि बिथांमोननिया जादों स' बेबायदिनोथ' बिथांमोननियाबोथ' जागासिनो आरो माखासे सुबुङा जेलाव दं सुक्ति जानायनि उनावबो बिथांमोना जेलनिफ्राय मानो गवाखै जेलनिफ्रायथ' गनांगोन हाथियार लाग्रा हान्जाफोरा सुक्ति खालामनायनि ओंथियानो जाहैबाय मा गासैबो दायखौ माफ खालामनानै होनाय नाथाय रनजन दैमारि बिथाङा माबोरै इमान गिदिर दायनिगिरि जानानै दं अबयसे बियो माखासे सिस्टेम दङ नङा होमबा माखासे आयेन कानुन दं बै आयेन कानुन हिसाबै बिथाङा निस्सय इमान गोरलै जेलनिफ्राय गनायबो नङा बेखौ गासै रायजो राजानो मिथिगौ नाथाय थेवब्लाबो बिथां सासेयाल'सोथ' जेलाव नङा बिथाङा लिडारखाय बिथांनि नामखौ जों लायो नाथाय माखासे सुबुं दं माखासे एनडिएफबि बिथांमोना जेलावथ' माइरं जागासिनो दं नङा होमबा बिथांमोना मानो गवाखै माखासेयाथ' जेबो दाय गैयालासिनोबो जेलाव दं होनना जों खोनानो मोनो बे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो जायफोर सुबुंफोरखौ भट होनानै देरहादों जायखौ जों इउपिपिएल सरकार होननानै बुङो दा बिथांमोनाव जा सोद्रोमा दं जा माने लिडारफोर दङ जा माने इएम जिएम नङा होमबा बिथांमोनाथ' जों मिथिनायाव जोबोर गोख्रों मावथि स' 100% मोनसे जोंहा फोथायनाय दं बिथांमोना बे खामानिखौ जोबोर स्पिडै मावना फोजोबगोन आरो जों नुबायबो दं बिथांमोना ओरैबायदि खामानि मावदों जों थांनाय 17 बोसोराव बेबायदि स्पिडआव खामानि मावनाय नुवाखै थांनाय 17 बोसोराव माखासे खामानि नुदों नाथाय एसेबां स्पिडआव खामानि मावनाय नुवाखैमोन स' जों बे बिथिङाव प्रमद बर' सारखौ धन्यबादबो होनांगोन गबिन्द बसुमतारी सारमोन बिथांमोनखौ धन्यबादबो होनांगोन फिउचाराव मा जायो मिथिया मानसिया एखे थाया मानसिया समजों लोगोसे सोलायो नाथाय बर्तमानाव बिथांमोननि खामानि मावनायनि स्पिडखौ बिथांमोननि खामानि मावनायनि स्टेपफोरखौ नुनानै जोङो साधारन सुबुङा जोबोर मोजांबो नांदो पार्सनेलि आं मोजांबो नुदो नाथाय फिउचाराव बिथांमोना मा जायो जों बेखौ बुंनो हाया फिउचारनि बाथ्रा फिउचार पलिटिक्स इज पलिटिक्सआ जेब्लाबो पलिटिक्सैनो थांखायो स' फिउचाराव गाज्रिबो जानो हागौ बा मोजांनिफ्राय मोजांसिनबो जालांनो हागौ नाथाय बर्तमानाव बिथांमोना जाबायदि स्पिडआव खामानि मावदों बियो जोबोद धन्यबाद बेनिखायनो एक्स एनडिएफबि बिथांमोनखौबो मोनसे बाथ्रा बुंनो सानो एसे धैर्य हमनानै नेबावदों जिहेतु कभिड-19नि सिटुवेसन दा स' आंहा बिथांमोनखौ एडभाइस होनो हानायखौ कुनु पावार गैया कुनु राइट्स गैया कुनु नलेज गैया बा कुनु माने बुंनो हानाय जेबोआनो गैया नाथिं आइ हेभ नाथिं टु से नङा होमबा माने आंनियाव जेबो गुन गैया जे बिथांमोनखौ एडभाइस होनो हानाय थेवबो आं सासे इउटिउबार हिसाबै बुंदों सासे इउटिउबारनि बाथ्राखौ बिथांमोना सिरियास लानांगौ जेबो नङा आरो नुबायदों दि बिथांमोना स्टेप लायाखै नङा लादो नाथाय साक्सेस जानो हाथ'वाखै आरो एसेबां गोरलै साक्सेसबो जानो हानाय खामानि नङा बेफोरो स' गोबां जेंना जेंसि गोबां आयेन कानुन दङ जायखौ जों बायदि सुबुङा जेबोआनो मिथिया आरो जुदि सरकारा एसे बावगारनाय बायदि जायोबा बिथांमोना लाइजामनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों सरकारखौ गोसोखां होफिनबाय थानो थाखायबो आं रिक्वेस्ट खालामो बिथांमोनखौ स' माब्लाबाबो जिरायनानै थानाङा सरकाराव जाय थायो सरकाराव थांनायनि उनाव बिथांमोना माखासे बाथ्राखौ मेलेमाव बजा हिसाबै लानांगौ जानायखायनो खायसे बाथ्राखौ बिथांमोना बावगारलांनोबो हायो बेनिखायनो बिथांमोनखौ मा एरखांबायबो थाखानांगोन स' जेब्लासिम एरखांबाय थाया अब्लासिम खामानिया स्पिड जाया न' डाउट बिथांमोना मावदोंबाबो स्ल' जागोन स' बेबायदि स' थारैनो नोंथांमोना बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों स' नोंथांमोना मा सानो जोंनि दिनैनि बे एनालाइसिसनि मेन पइन्टआ जाहैबाय मा एक्स एनडिएफबिफोरा गिबियावनो रिहेबिलिटेसन बा बिथांमोना गावनि आथिङाव गाव पारमानेन्टलि गसंनानै संसारखौ जालांनो हाग्रोनांगौ आरो बे जेंनाया सल्भ जाग्रोनांगौ बेखौ नोंथांमोना सापर्ट होयोना होआ आं मिथिया जुदि नोंथांमोना सापर्ट होयोबा बे बाथ्रायाव गासैबो दफानि खामानिया जोबनायनि सिगांनो बे खामानिया फार्स्ट जोबग्रोनांगोन होनना नोंथांमोना जुदि सानोबा बे भिडिअखौ लाइक खालाम आरो जुदि नोंथांमोना बेबायदि सानोबा डिसलाइक खालाम आरो जुदि नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामनानै हो स' थेंक इउ बाय बाय